थांगे एडिसी निर्वाचन नियागलो जनजाति रक बीजेपी करिखा हिसाबनि तब बेसेन ने अखाय सिफाया ख और गांदा गिदिनि फाइबे बायसे हाय इंथां फैखा जोंना गारि का सखा 41 माइल गुमतियाव बास रलिया अंखा लामावा बास तय फाइबिने लामा बाथार ड्राइवर अखाय थांखा तो बया हानिनाय अनेक चकना तो तिनि अंखा हाइफानो निरक जत्तनो ए हलं केबि मिनो लायै फाइमानि बांगै निरक जत्तनो आं हासिबानि हामबानि रदाव सेबानि हामारि तिनि आसल काके कमके राजभवन से राज्यपाल न डेपुटेशन रनाय थाने 2000 सने एडिसी सरकार अर्थात एडिसीओ जे प्रशासन सरकारिया आरनि प्रशासन एडमिनिस्ट्रेशन एडिसी जे तमने खमुलंगो बरक चिनि बरक दफानि रांग्रि रहजागबानि हासपातालनि बांगै और लैला थाइना अगरतला तांगानि बांगै स्कुल तांगानि बांग रहमानि चिकित्सानि बांग रहमानि अमहायरा जत रकम रांनो बरक पाब्लिक न चिनि बरक न चिनि जारा मा थाय बरक दफाना रयाय बर निजे निजे 18टा पिलार खलायui 3 तला बिल्डिंग से पाया तांगा सिंसिगु दिल्ली नि चिफ एकाउंटेंट जनरल हजागमानि इलाकलबो हिसाब रदि होनाय नाय केस बयसा मेंटेन खालायजा गैया जे नामानि हाय गारि रकबा 3 लाख टाका 5 लाख टाका ना 80,000 के फालायसि आलका गारि से पाया सैलायसिगु हानि बाङै नाय बनो राज्यपाल ने क्षमता बोले इनक्वायरि खालायनाय बरखास्त खालायदि होनाय बरगन सकौई सेप्लेउइनाय ओ एडिसी प्रशासन नि तिख्लायै रहदि होनाय तिनि राज्यपाल नारो ताबकचिनि जनजाति मोर्चानि प्रेसिडेंट विकास देव वर्मा बनि लगेवा तिनि एडिसी नि एमडीसी विमल चाकमाजी बनि लगेवा तिनि जनजाति मोर्चानि आसक फांनि याकसु कविता जमाति एबार थांखा राज्यपाल नारब अमेवंडम रवानि बाङैनो न आगेबो सिजाक 44टा साब जुनेल 8टा जुनेल आरनिया जों सेकांबो बरगनो राज्यपाल रहला आरनि अफिसार नि माध्यमे साब जुनेल अफिसार नि माध्यमे राज्यपाल नि रयदि होनाय दाग जाते राज्यपाल राका सेया खंगि तंगो बनायि तंगो तिनि रमानि परे जदि राज्यपाल सठिक दिशा नावैनाय बरन भ्रष्टाचार एडिसी प्रशासन नति खालायै ससावैनाय कहरि रया हांखाके जों खुमलंग थांगै उलके कखलाय रलायनाय आं बारा गोबां साया निराव हाजाल फाइमिनि लेंजा गोजा हाइफानो निराव आरनि फाइमिना जत्तनो बक्रा क्राके खालायनाय कि बुलारियाके खालाय खनाय दङ होनना खाक हाया फावो तागबुस काउन्सिलनि दैबो संग्राम लाय दङ जों बुटे बुटे प्रत्येकटा मंडले प्रत्येकटा जगह 5 तारिखनि सिनि और सारा त्रिपुराव मामलायसाय बरगन सिसारनि बांगै जे रथयात्रा होननाय दक्षिणनि सिनि पूर्वनि सिनि पश्चिमनि सिनि दक्षिण जरा खालायनाय जत्तन जगह बहायनो रिसा सावनाची त्रिपुराव संनि बरग त्रिपुरामथानि बरग सिनि त्रिपुरासा बरग दफानि बरग आरो बायनि जागायावनो जों थांगै अंशग्रहण खालायै माजागैनाय जों फुनुय रहनाय जों ताकबस कांगो 2023 या 2024 बो नरेंद्र मोदी न कम से कम 415 नि बारा एमपी सीट रहवैनाय चिनरनि कायनिफ्राय कायनै रहवैनाय जों नरेंद्र मोदी न प्रधानमंत्री हाय सिनाफिनाय अमा जों समय तांगै जों तिनि थांलायनाय तिनि अरनिया तिनि बरग दफानि कुथुमैनाय तिनि अरनिया सालायमंगो मानजाक फायनाय अरनिया तिनि हास्तेनि मंत्री बखरक बरम गोनां प्रोफेसर डॉक्टर मानिक साहाजी और मानजाक फायखा बनि याकसु और मानजाक फायखा कुमार दुस्सु देवबर्मन महोदय और मानजाक फायखा तिनि हास्तेनि पार्टीनि बीजेपीनि अशोक फां राजीव भट्टाचार्य महोदय और तंगो तिनि पूर्वासनी एमपी बरम गोनां रेवती त्रिपुरा महोदय अरनिया तंगो पाताल कन्याजी चिनी वाइस प्रेसिडेंट तेमनि और तंगो उत्तरा देवबर्माजी चिनी वाइस प्रेसिडेंट हाइके तैफुरा गसा त्रिपुरानि
मुख्यमंत्री कसा बिप्लब देव महोदय बो भाईनो बेलाय केबा अलका सामतमनि बं सिकां कक साइथांखा निरक जत्तनो पाइथागनि अरण्य कक सानाय बो पायासाक खा कसं कसं खोनाबायदि खोनामानि यागलो जे फाइमानि हाइथैनो खा करं कहा कहा के जत्तनो याग तलायनाय नगो हाय मासोबैबायनाय निरंनि अ गारिनि रां रक नातिया रक जे कांमानि जों जत्तनो नाहै दङो जे निरंनक कोनो जागा सलक आरि नाय जादो जों खलायनाय निरक जेखैबानो तिनि समायतां मा थांनाय 2023 नि बिसिङाव जों जेखैबानो सरकार ने जों जेखैबानो तय फायनाय अन्य केव तंखाके तिनि लामा नुमानि हाय जों फायमा बायनो उरि मा थांमा हायके बाकी केबो पाराक आसा काहाके बरंनो सकमानि जबायदि होने कय बंना रगैनाय आनि कगनो मुथाखा जत्त हामबाय भारतीय जनता पार्टी जिंदाबाद भारत माता की जय ते जनजाति मोर्चा जिंदाबाद।